दिनै थारैनो जोबोद मोनसे जारिमिनारि सान दिनै जों बयबो मिथिखायो दिनै 18 मे बर' बिजों सान जाय सानखौ जोङो 1963 मायथाइनिफ्राय लानानै दिनैसिम गुदि फरायसालियाव बर' बिजों महरै माने फरायनायनि बिजों महरै मोननो हाफुंनायनिफ्राय लानानै फालिबोगासिनो दङ। दिनै बे मोनसे बुब्लियाव नैबे रुनिकाटा UN एकाडेमि फरायसालियावहाय मोनसे समायना जारिमिन गायसनदों होननानै बुंनांगोन। मानो होनोब्ला दिनै 18 मे खालि माने बर' बिजों सानखौ बिथा खालामनानै बे बर' बिजोंजों सोलोंथाइ होबोबाय थानाय फरायसालिनिनो गासै सा 23 फरायसाफोरा फार्स्ट डिभिजन पास जानानै 3 डिस्टिंसन आरो 7 स्टार मार्क्स लानानै उथ्रिनो हानाया आरो सासेबो फेल जायैया मोनसे जोबोद जारिमिनारि मोनसे समायना बुब्लि होननानै बुंनांगोन। आरो दिनैनि बे 18 मेनि जा मोनसे थांखि बर' बिजोंजों फरायनाय लिरनाय बर' बिजोंखौ गोनांथि होनाय बे दिनै जाफुंसारदों होननानैनो बुंनांगोन। आरो दिनै बे हाबाफारियाव आङो गाहाय आलासि महरै फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिनि थाखाय आङो गिबियावनो आंनि गोजोननाय आंनि थेंक्सखौ बावगोन बे फरायसालिनिनो मेनेजिं डाइरेक्टर मेडाम सान्थि बसुमतारीखौ। लोगोसे आङो साबायखर बावदों बे फरायसालिनि प्रिन्सिपाल बिथां प्रदीप कुमार ब्रह्मखौ आरो बे फरायसालिनिनो गुबुन गुबुन गुन गोनां फोरोंगिरि सार मेडाममोनखौबो आं साबायखर गोजोननाय जासिदों। बिथांमोनहा गावसोरनि मेंनाय गैया बानाय गैया मोजां जोथोनजों आङो फैनानैनो खबर मोनदों बिथांमोनहा फरायसाफोरजों जेसे हायो एसे फरायनायफोराव बा न'आव थांनानै एसे सोंस्लिउ हैनाय खबर लानायफ्राव जोबोद मुखुबै नांथाबबाय थादों होननाय खोनादों। आरो बे फोरोंगिरि बिथांमोननि नांथाबनाय डेडिकेसननि थाखाय दिनै बे फरायसालियाव आउट अफ 23आबो फार्स्ट डिभिजन आरो डिस्टिंसन स्टार लानानै पास जानो हानाया मोनसे दिनै 18 मे खालि मोनसे जारिमिन सोरजिदों होननानै जोङो बुंनो हायो। आरो लोगोसे जोङो माने बेबायदियैनो जोङो उननि समफोराव जाखांफुनाय फरायफुबाय थानाय 9-10नि फरायसाफ्राबो बे मोनसे बुब्लिनिफ्राय मोनसे थुलुंगानाय मोनसे मेसेज मोनसे इन्सपाइरेसनखौ लागोन होननानै बुंनो हायो। माने खोथाया जाहैबाय मेट्रिक पास जाखांनायनि उनावहाय बिथांमोनहा गुबुन गुबुन कलेजाव थांसिगोन। दायो कलेजाव थांनाय लोगो लोगो स्कुलनि आरो कलेजनि थासारिया एसेबाबो आलादा जायो। दा बेवहाय गोदान लोगोफोर लोगो मोनहैगोन, गोदान फोरोंगिरि लोगो मोनहैगोन। दा बेवहाय एरियाया माने आवथा सोलोंनायनि फोरोंनायनि जा आवथा स्कुलनिफ्राय कलेजाव बांहोयो। दा बेवहाय माब्लाबा फेलें जानायनि खार'ना जेनेबा जोंनि फरायसा बिथांमोनहा माने गावनि लोगो सायख'नाय बिथिङावबो फेलें जानो हागौ। मोनसे बाथ्रायाव दङ जेनेबा मोजां लोगोजों लोगो जायोब्ला मोजां आवगालाङो बा गाज्रि लोगोजों लोगो जायोब्ला गाज्रि जाफायो। बे बिथिंखौ जोंनि आं खावलायो जोंनि दा फरायफुबाय थानाय फरायसाफ्रा नोजोर होथारनांगौ। स्पेसियेलि लोगो सायख'नायाव नोजोर होथारनांगौ। माबायदि लोगोजों लोगो जायोब्ला आङो जाफुंसारनो हागोन बेखौनो बांसिन टारगेट खालामनांगौ। बेनि अनगायैबो फेलें जानायनि गुबुन माखासे खारन बा जाहोन थानो हागौ। जेनेबा आयदाखौ सायख'नायफोराव जेनेबा गथ'आ मेट्रिक पास जादों मोजां नाम्बार लानानै पास जादों खिन्थु बिनि मोनसे जा फरायनायनि इन्टारेस्ट जा फरायनायनि मोनसे गोसो बा बिनि जा मोनसे डाइरेक्सन थायो बे डाइरेक्सना जेनेबा गावनि गार्जेन्स एबा बिमा बिफानि आन्दोआव थायोब्ला बिमा बिफानि लुबैनाय बिमा बिफानि गथ'खौ लानानै हास्थायनाया आलादा मोनसे माने मा होनो डाइरेक्सनजों थाङोब्ला अब्ला मा जायो माने मोनसे थासारि सोमजियो। माने बिमा बिफाया जेनेबा नैबे साबजेक्टखौनो लाथारनांगोन बे आयदाखौनो फरायथारनांगोन नोङो देनांहाय बेखौनो जाहैथारनांगोन जिउआव बेबायदि फर्सफुलि माने आयदाफोरखौ सायख'नानै फोरोंनाय जाबोला माब्लाबा बे प्रब्लेमखौबो नुनो हायो। बेबो नैथि जाहोन जानो हायो फेलें जानायनि। थारमाने स्कुल लेभेलाव जोङो पेरेन्टसफोरा बा टिचार्सफोरा जाबायदिहाय सासे फरायसाफोरखौ एखे गावनि नोजोराव दोननानै फोरोङो दिथा होयो दैदेनो। नाथाय कलेज मोननाय लोगो लोगो माब्लाबा दिथा होनाय दैदेननाय बा गाइड खालामनायाबो मालाबा है कलेज मोनखाबाय आंनि फिसाया देरखाबाय होननानैबो मालाबा थालांनो हागौ। बे थामथि जाहोन जानो हागौ फेलें जानायनि। आरो माब्लाबा फेलें जानायनि जाहोना बेबो जानो हागौ माने बैसोनि माखासे थासारि थारमाने
बिसोरो दायो माने मा होनो मेट्रिक पास जाखांनानै कलेज मोननाय लोगो लोगो बिसोरनि पिरियडा स्टेजेस अफ लाइफ बायदिहाय एडलसेन्स पिरियडआवनो गोलैयो स' एडलसेन्स पिरियडआव माखासे नेचारेल फेन'मेना जेनेबा हिउमेन बिंसनि नेचारेल फेन'मेना केरेक्टारिस्टिक्सआ साफ्रोमबो फरायसाजों थायो स' बैहाय फिजिकेल मेन्टेल सेक्सुयेल माखासे डेभेलपमेन्टआव गोजौ गाहाय माखासे सोंनायफोरनि फिननाय नागिरनो ओंखारनायाव बै सोंनायफोरखौ मोजाङै सोंनानै मिथिनानै लानो रोङैयाव बा फिननायखौ नागिरनानै मोननायाव माब्लाबा जेनेबा गथ'साफोरा जेनेबा बेबायदिनो फरायनायाव गोसो होयै कनसेन्ट्रेसन गैयै बा माब्लाबा फेलें जानायखौ नुनो मोनो दा मेट्रिक पास जाखांनानै कलेजाव थांनानै माखासे फरायसाफोरा फेलें जाहैनाय फेल जाहैनाय एबा फरायनायाव थाबथानायनि जाहोना गुबुन गुबुन जानो हायो आरो बेवहाय जेनेबा फरायसाफोरनि इन्डिभिजुवेल डिफारेन्सेस गावगायथिनि फारागथिखौबो जों नोजोर होनो गोनां जायो साफ्रोमबो फरायसाया रोखोमसे जाया थारमाने ओंखायनो बे गावगायथि इन्डिभिजुवेल डिफारेन्सखौबो माने मा खालामनांगोन जोंनि पेरेन्टस बडिया एसे नोजोर होनानै आंनि फरायसाया आंनि फिसाया मा बिथिंजों माने पारफेक्ट मा बिथिंजों मा आयदाजों बियो एसे इन्ट्रेस्टेड बेखौ जोङो नोजोर होयोब्ला गाहाम आरो बेबायदिनो मोनब्रै मोनबा गोबां गुबुन जाहोन थानो हागौ मोनफ्रोमबो जाहोना साफ्रोमबो फरायसानाव गोग्लैयाबो जानो हागौ नाथाय बबेबा मोनसे जाहोननि थाखाय बेबायदिनो मेट्रिक पास जाखांनानै कलेज फरायनाय लोगो लोगो फरायनायाव थाबथाहैनो हागौ बर' बिजों फरायनानै जेनेबा कम्पिटिटिभ लेभेलाव एग्जाम हैनो हाया बा गावखौ गाव महरै मानसि महरै गावनि सिनायथिखौ लानानै जेनेबा गसंनो हाया बेयो एखेबारे नंखाय बाथ्रा मानो होनोब्ला दिनैनि दिनाव फरायनायनि थाखाय बिजोङा मोनसे बेरियार जानो हाया मोनसे बेनि जेवरा जानो हाया माने इभेन जोङो जुदि बर' बिमानि बर' फिसा जानानै बर' रावजों बर' बिजोंजों फरायोब्ला जोंनि फरायसाफोरनि क्रिटिकेल थिंकिं जोंनि फरायसाफोरनि ससियेल कालचारेल भेलुस जोंनि फरायसाफोरनि माखासे सेल्फ कनफिडेन्स जोंनि फरायसाफोरनि एइम इन लाइफफोरा मा जागोन